पुचुखौ आगै थाइगिरा थाइनै सिनना दंखायो माथो मोजां देन्था हैनाय सिनना दङ दहाय बार फैदोंमोन ना औ आब' मोजाङानो जाबाय दे थाइगिरानो माथो बेसेबा गोजौसो थायना दङ ना आब' हानोनो हाखानाय नङामोन खोमा औ नोंहा जानो भाग्य दङ दे बेनिखायनो थाइनै सिनना दङ देन्था हैनो औ आब' आं बेसेबा खाजि जानो लुबैना दंखायो बानलु संख्रि थुफ्लेलायनानै अ दे होनबा बिबारि आब' थांसै आङो औ दे पुचुखौ आगै नोंसोर गासैबो गाबोन न'आव थाजोबगोन दा थाजोबगोन आब' न'आवनो मानो आब' गाबोन नोंसानाव थांगोन र' आङो अ दे थांबानो जाबाय आब' ओमफ्राय नोंसा लाफाथि आब'बो थामारगोनबा गाबोन न'आव औ थागोन खोमा दे आब' ओमफ्राय पुचुखौ आगै मोनसे बाथ्रा बुंनाय मा आब' नोंसा लाफाथि आब'नि मबाइलखौ नोंनिबा बिनि बयफ्रेन्डआ बायना होमारदों नामा मोनथियाथ' मबाइलखौ बोरै मोनमारनायबा आब'आ ना गोसथोनायासो बायना होमारदों ना मोनथिला दे आरो आब' अ दे नोंसा आब'नि मबाइलनि केमेराया मोजांथार न' आं गाबोनो फट' थिखांजागोन र' आब' जागोन दे होमबा आब' थांसै आङो औ दे आगै लाफाथि आं गाबोन थांगासिनो नोङो आंखौ जाम्बि बानायनाथ' फैसाखौ लाबाय लानाया थेवब्लाबो आं गाबोनो नोंसानि न'आव थांनानै गासिनोबो खिन्थाहैजोबखागोन आं एथ'ग्रा जाम्बिमार नाथाय आं एबारनिफ्राय जाम्बि जाला जाम्बि नंला आं दिनैनिफ्राय दिहुनना होनांगोन नोंसा आंनो दिहुनजोबना होनांगोन आं मिथिया जुदि दिहुनना होआबा आं मबाइलखौ लाबोगोन नोङो माबायदि मानसि मारलै लाफाथि गावनि जिउखौ सानालासिनो नोंखौ आं मुफुरनिफ्राय बासायदोंमोन साननैसो मोजांबो जाफ्लादोंमोन नाथाय लासै लासै आरो आंखौ नोङो सैया जाफिनदों आरो नोङो आंजों बेफोरबायदि खालामबावदों नायना लागोन आंबो नोंखौ मायो ए लाफाथिना एसेबां साहस नोंनिफ्राय 30,000 फैसा थगायना लांदों बिनावा केन्सार बेमार जादों होननानै बिहैफिन आब' बिहैफिन औ थांनिदो दसे थानानै आब' नों मानसिया एसेबां मानो थगायजायो लाफाथिखौलाय नोंलाय मोनथिखागौआनो माथो आब' बिनि आखल आखुआ माबायदि आरो नोङो फैसाखौ हरनायनि सिगां आंनाथ' खेबसे सोंमोन बेनोथ'लै आंलाय नंमारगौ सानदोंमोन माने एफा गाबखादों बियो आंनि सिगाङाव मोदैबो ओंखारसोदोंमोन ना बेनिखायनो आंबो नंगौ सानमारदोंमोन गाबबानोखि मोदै गबानोखि नोङो फोथायनांगौ जाबाय आरो आब' बेनोथ'लै आंबो मानसिया मानो एसेबां जाम्बि नाथाय आं दिननिफ्राय रावखौबो फोथायला आजिखालिनि जुगाव गावनि मानसिखौनो फोथायनो हाया आरो नोङो बे लाफाथिखौ फोथायदों आब' औलै दाथ' आं मोनथिबायना दा बियो आंनो 30,000 फैसाखौ दिहुनना होनांगोन जुदि 30,000 फैसाखौ दिहुनना होआबा आं मबाइलखौ लाबोथारगोन बेनिखौ औ लाबो सेख'नाबाबो लाबोथार थां दिनैनो थां दानो थां आब' औ थांनि र' ओंखाम जाखांना थांनि र' ओंखामबो जायाखैना आङो दे थां जोंहानि आगुआरि मानो एसेबां जाम्बि जाना दं दाबो दा बांद्राय बुंबाबो आरो गाज्रि मोनगोन साला फैसाखौबो होदों बे लाफाथिंसो होना लादों बियो आब'नि बायदि जाम्बि मानसि नुफेराखैमोनलै आङो आजिखालिनि जुगाव एथ'ग्रा जाम्बि मानसि थायो सोरबा सोरखौ नुदों आब'आल'सो बेफोरबायदि जाम्बि खोनालै 30,000 फैसा होना लादों 1,000 2,000बो बेलेगमोनलै 30,000 मानि बे लाफाथि सैमानो साला गुन्दिनो सोर हौवाया बायना होदों बेनो सप्तानियावनो बे जोंहानि 30,000 फैसाजोंनो बायना लादों बियो पापिया आंनि आथिङा मोजां जानायमोनबा थाबायनो हानायमोनबा नोंखौ लाफाथि सोबायगौमोन आं नोंसानि न'आव थांनानै साला जोंहानाव फैनानै जोंहानि 30,000 फैसा थगायना लांदों नोङो आरो आब'खौबो मानि माननांगोन दे बा आरे हरनायनि सिगां आंनावथ' खेबसे सोंमोन बियो आंनाव सोंबाथायथ' आं थैबाबो होनो होआमोन बिनो थाइसे फैसा होआमोन आं बिनो साला मोनसे मोजां फट' उथिदिया मैया एसेबां मोजाङै मेकआप सेकाप फोनलायनानै आंहा फट' थिखांनो थांबाय बुंबो खालामना होदोंमोन जि रागा जोंखादोंमोन आं बिबारिखौ मोनबाथ' थाव सोनागौमोनसो नाय मोनसे मोजां फट' उथियासै मोखाङाल' गुफुर मोदोमा गोसोम गोदनानिफ्राय आयौ आरो मा खहे खथे धाय आरो मा खुजिजि नुदों आंखौलाय बे मोनसेयाव मोनसे मोजां फट' उथियासै साला बे पुचुखौआ ग्रोमथारा
फट' थिखांनो रोंथारा फाथि गथ'आ ओरैनो जागारनायल' साला फट'खौबो थिखांनो रोङा दैमानि जारा साला लाफाथि आब' बिबारि आब' फैदों नोंजों रायज्लायनो मा जोंहानाव फैदों जोंहानालाय मानो फैदों आरो आंजोंलाय मा रायज्लायनो दं बेयावलाय आंखौ उन्दुदों होनना बुं आं गोसो गैया रायज्लायनो बोरै बुंथारदो बाला बिबारि आब' गाज्रि मोनगोन माथो मायबा रायज्लायनो नोंजों फै आरो दसे रायज्लायफै ओइ पुचुकु आंहा बेजों जेबो रायज्लायनो गोनां गैया मिथिबायना खेबसे बुंबा बुजि मोना नामा बेनिफ्राय गेट आउट आंलाय मा होनना खिन्थानांगौ देनाय मा होननानै खिन्थानांगौलै उन्दुलांदों होन आब'आ फोजाबाबो सिरि मोनाखै होनना थगायथां माबा आथिंखौ नुदोंना दानो ज' गासिनो जिउनानै बिरफागोलै सिथ्लासिम मोनहैगोन बे बुन्दि बिबारिया सोलाव असुथुआ मा रायज्लायनो नागिरदों आंजों आरो मानो फैदों जोंनावलाय पुचुकुआ केन्सार बेमार जादों होननानै 30,000 बिना लाबोनायखौथ' खिन्था बियो आयु खिन्थाबालाय मा जागोन दा आइनो जुदि खिन्थाना होयोबा सिरियासलि आइया आंखौ बुखागोन बुनायखौथ' बाद हो आंखौ न'निफ्रायनो होखारहरगोन आइया माबा मोनसे आइडिया बाहायनांगोन आं माबा मोनसे आइडिया बाहायथारनांगोन फैसाखौ लाबाखै होननानै थगायगोन आं फैसाखौ लाबाखै आं मा प्रुफ दङ होननानै बुंगोन आं दासो आइडिया फैदों आंनाव आइयाथ' आंखौ फोथायखागोन खोनालै फोथायाबा गावनि फिसाजोखौ फोथायालासिनो बे बिबारि असुथुखौ फोथायगोन नामा बे असुथुखौ साला आङो रावनोबो खिन्थाना होखादोंआनो बेयो आइनो खिन्थानो फैदों नामा इयो थोरसिफोरखौ सुखांजोब्बाय र' दा थांनोसै ना सारनो सनसुफि दादानो ओंखाम खुरना दोननो बावदों माथो आंलाय धै आंबो माथा गरमसो कब्लि ओंखाम खुरबायना ओंखाम जानोसैमोनलाय आं ओंखामखौ खुरनो नागिरदोंमोन आदा ओमफ्राय बावनानै खुरासै आं खुरैदो थां र' खुरहैनि र' ओंखाम खुरखांनानै ना सारनो थांसै आं मा ना सारनो थांनो नागिरदों नोंहालाय हागोन आरो नोङो खस्थ' मोनगोनब्रा आथिंखौ खस्थ' मोनालै आदा आङो हायोथ' फटक सारबाय आइया दहायनो सारहैदों रानबायानो खोना आंहा हमैनोसै हामारगोन आरो नोङो ओमफ्राय मा ओंख्रि संदों गब्लि मैयानिनो ना दङमोन ना सें ना गोरि ना बेखौनो मैथाजों संना दोनदों आइया गोथाव माथो थांदो थां खुरैदो र' आदा खुरैनि र' आथिङानो हाया बेखौनो ना सारनो थांनो नागिरदों सोरनि फन फैदोंलै हेलौ सोर आङो सिख्लासो माथो सोर आङोमोनलाय जारौ आं माथोखौ बुजियासै जाम्बासो होनबा नोङो सोरमार नोङो जारौ लाफाथि लाफाथि नोंसो नैलाय मा गोसो जाना फन खालामदों आंखौलाय नोंजों मोनसे खामानि दं आंहा खामानि मा खामानिब्रा माबा नोङो 1 मिनिट थाखाय आंनि बयफ्रेन्ड जाफ्ला 1 मिनिट आं नोंनि थाखाय थैनायालागै बयफ्रेन्ड जानो हागोन फालतु 1 मिनिट थाखायल' मा खामानिब्रा खामानिया जेबो गिदिर खामानि नङा आं फन हरबाथाय नोङो रिसिभ खालामनानै फंनैसो बाथ्रा बुंबानो जाबाय माने आं बुंगोन आरो नों बायना होनाय मबाइलनि केमेराया जोबोद मोजांथार होननानै ओमफ्राय नों बुंबानो जाबाय केमेरा मोजांखायथ' आं 30,000नि मबाइलखौ बायना होदों 20,000निखौ बायना होआसै बेफोरबायदि बुंबानो जाबाय ओमफ्राय आं बुंबावगोन नोंनियाथ' आरो आइफन बावसो न' मबाइला होननानै ओमफ्राय नों बुंबानो जाबाय होननानै ओमफ्राय आरो बुंबानो जाबाय नोंनोबो साननैसोनि उनाव बायना होगोन दे सना दा बेजोंनो सोलिथ'नाय बेफोरबायदि बुं दे जागोन दे जागोन ओमफ्राय नोङो सोरखौ खोनासंहोगोन नोंनोलाय बेफोरखौलाय मानो नांगौसै जिखिजाया आं जा बुंनो होदों बेखौ बुंबानो जाबाय मिथिबाय फैसा होगोन नोंनो मिथिबाय आं फैसा बेसां 300 होगोन आं मिथिबाय 300 सानसेनि हाजिराखौ होखागोन दा ओंखाम खुरबाय र' जागोन र' दसे उनाव थांसै आङो ना सारनो दे थां ओमफ्राय मा ओमफ्राय नोङो रावनोबो खिन्थानाङा दे खिन्थु खिन्थाबा नोंखौ गारा आङो आरो खोनासं नों माथोखौ एसे आलादा खालामबानो जाबाय माने माथोखौ एसे गिदै नङाबा फिसायै दिहुनबानो जाबाय
मोनगोन ना बिसोरो। अके जागोन दे ओमफ्राय फैसाखौलाय माला मोनगोन आंलाय? गाबोन मोनगोन गाबोन। जागोन दे जागोन। दे होमबा लाखिथ'। आरो आं जा बुंनो होदों बेखौनो बुंबानो जाबाय दै। ओरैनो 300 फैसा मोनाथ' नोङो। आरो एसेल'सो बाथ्रा बुंनांगौ नोङो 1 मिनिटबो नङालै। 10 सेकेन्डफोरल'सो जागोन बेयावनो नोङो 300 मोनगोन मिथिबाय। जागोन दे जागोन। आरो सनसपित रावनोबो खिन्थानाङा होनना बुंखादों दै। गब्लिमोननोबो खिन्थानाङा नोंसा आइनोबो खिन्थानाङा। जागोन दे जागोन खिन्थाया रावनोबो। दोनथ'। नोंनो आङो 2 मिनिट नङाबा 3 मिनिटनि उनावनो फन हरगोन दै। रेडि थाखा। औ जागोन दे। फैसा 300 मोनसिगोन र' होमबा गाबोन बेदर मोनजासिगोन। फैसाखौ मोननाय लोगो लोगोनो बेदर बायना लाबोखासिगोन। माथो गसंना थाबाय थाखो बिबारि जिराय। नाङा दे आनै आं जिरायथ'ला न'आवबो खामानि दङ। आं लाफाथि आब'जोंसो रायज्लायनो फैदोंमोन। उन्दुनासो दं खोना बियो। बिबारि आब' लाफाथि आब'आ उन्दुदों। फुजा नांगौमोन आगै बेखौ। माबा फोजादोंमोन आङो। माबा सिरिखौनो मोनाखै। मा सिरि मोनाखै? लाफाथि आब'! लाफाथि आब' सिखारनाय! मानोथ' सिरि मोनाखै बेबोलाय? लाफाथे! लाफाथे! सिरि मोनाखै जागोन बे सैथाना। आं फैनायखौ मोनथिनायखाय उन्दुफ्लायनाय एक्टिं देखायफ्लादों बियो। सिरि मोनि एक्टिं देखायफ्लादों। माबाफोर रायज्लायनो दंथारोमोन नामा बिबारि? जोंनो खिन्थानो हाया होमबा? खिन्था। बे साला बादुलिया सिखारला बियो। जोंनोनो खिन्थालांदो। आनै पुचुकु आगैया लोमजादों नामा? मायबाफोर बेमार जादों नामा? आब' बे बाथ्राखौथ' नोङो आंनावबो मैया सोंदों। मानि थाखाय नों सोंबाय थादों आब'? जेबो बेमार जायाखैथ'। मायबाफोर बेमार जानाय रखम नुदों नामा पुचुकुखौ? नुवाखै आनै। लाफाथि आब'आसो बुंदों पुचुकु आगैना माथो केन्सार बेमार जादोंनो। मा? केन्सार बेमार जादों होननानै नोंनो बुंहैनाय? आयु बे फाफि गथ'आ बेफोरबायदि बुंहैमारनाय नोंनि सिगाङाव? बुङाखैल' आनै आंनिफ्राय 30,000 फैसा लाबोदों बियो। पुचुकु आगैया केन्सार बेमार जादों फैसा नांगौ जासोदों होननानै बेसेबा गाबनानै आंनो 30,000 फैसा बिनानै लाबोदों बियो। आंनियाव थगायनानै फैसा बिनानै बियो मबाइल बायदों। दा मबाइल लाबाय थाना बियो आंनि फैसाजोंसो बायदों बियो। आयु बेथो बे लाफाथिया मा खर' जागोनलै बियो बिमा-बिफानि खर'खौ जाजोबसिगोन। लाफाथि! लाफाथि जों फैलाय! मायोब्रा? मानसियाखौथ' मोजाङै उन्दुलांदोंमोन। मानो फोजालाबायदों आंखौलाय? लाफाथि आब' माथो पुचुकु आगैना जेबो बेमारानो जायाखैलाय? नोङो आंनिफ्राय साला थगायना लाबोदोंमोन फैसाखौ। आंनो दानो नांगौ फैसाया। लाफाथि नों मानो बेफोरबायदि बिमा-बिफानि खर' जानो नागिरदों नामा हा? मा पुचुकुनिया मा केन्सार बेमार जाखो हा? फाफि गथ'! नों साला लाजिया हा? मेलेम गैयि? बिनानावा केन्सार बेमार जादों होननानै नोङो मालायनिफ्राय फैसा बिना लाबोग्रा हा? सैतान खालामनानै। माथो बिबारिनि फैसाजोंसो मबाइलखौ बायदों हा? मा प्रुफ दङ नोंनियाव हा बिबारि? मा प्रुफ दङ आं नोंनिफ्राय फैसा 30,000 लाबोदों होननानै? आं बिबारिनिफ्राय फैसा लाबाखै थाइसेबो। आंनो मबाइल गोदानखौलाय आंनि बयफ्रेन्डआसो बायना होदों। मोनामसु गामिनि बयफ्रेन्डआ। नङालै आनै लाफाथि आब'आ थगायदों। आंनिफ्राय दाखालिल'सो लाबोदों बियो फैसा 30,000खौ लाबोनानै ओमफ्राय मबाइल गोदान बायदों। नङालै आयै नै बिदिनोबो नै नोंनि कसम। लाफाथियाबो नोंनि थोब्रा सैतान। आंनिफ्राय फैसा लाबनानै नोङो मा प्रुफ दङसो होनना बुंनो फैदों ना? बिबारि नोङो आंनि 30,000 मबाइल बायनायखौ माने मेगन सासोदों न'? बेनिखायनो नोङो बाहाना बानायनानै आंखौ बेफोरबायदि लागाय फैदों आइमोननि सिगाङाव। नङा पुचुकु आगै लाफाथिया लाबोमारदोंसो आंनिफ्राय 30,000 फैसाखौ। आंनिफ्राय फैसा लानानैनो बियो मबाइल गोदान बायदों। नङाबालाय बिनो 30,000 दामिनि मबाइल सोर बायना होनो? लाफाथि सैथो बाथ्रा बुं। नोङो बिबारिनिफ्राय लाब मारदोंमोन नामा? लाबाखै रे बालि बिदानोबो कसमसे नोंनि कसम। जुदि फोथायाबा नोङो आंनि बयफ्रेन्डजों रायज्लाय मोनथिगौ ना? र' आं आंनि बयफ्रेन्डनो फन हरनि र'। नोंसोरनो खोनाहोनि आं। हेलौ। नों बायना होनाय मबाइलनि केमेराया मा मोजां मारसो। केमेरा मोजांखायथ' आं नोंनो 30,000 दामिनिखौ होदों 20,000निखौ होआसै। नोंनियाथ' आरो आइफन बावसो न'? नोंनोबो साननैसोनि उनाव आइफन गंसे बायना होगोन दे आं। दा बेजोंनो सोलिथ'नाय सना। जाम्बालाय आं भलिउम बारायना होदों। दोनथ' मानसिफोर दंसोयो। दे दा हर दे। जागोन दे बायथ'। बाय। खोनाबाय हा? खोनाबायना नोंसोर?
फिसाजोना ना बिबारिया नोंनि फिसाजो जाखोहा नों बिबारिनि बाथ्राखौसो फोथायो आंनिखौसो फोथायनो नाङा आरो बा आं आंनि गोसथोनायजों रायज्लायनानै खोनासंहोनायखायसो नङाबाथ' नोंसोरो आंखौ फोथायनाय नंखायामोन आनै लाफाथिया थगायदों नोंसो थगायदों माथो बिबारि नों मानि थाखाय लाफाथिखौ बदनाम होदों नोंनि फैसा 30,000 जादों होननानै आनै आं थगायाखैलै लाफाथि आबा थगायदोंलै आंनिफ्राय फैसा 30,000 लाबोमारदोंलै आनै फैसाखौ आगै केन्सार बेमार जादों बेमार नायनांगौ होननानै बे लाफाथि आबा थगायदों नोंसोरखौ फार्स्ट टाइमावलाय आंबो सानदोंमोन थगायदों होननानै नाथाय लाफाथियालाय माथो गोसथोनायजों रायज्लायना खोनासंहोबायानो माथो बायना होआमोनबा ओरैनो बुंगौमोन नामा बिलाय आरो आंनि फिसाजोआ एसेबांबो गाज्रि नङा मोनथिगौना बिबारि औ नंगौ बादुलि मानसियालाय थेवब्लाबो मालायनिफ्राय थगायनानै फैसा जाग्रा एसेबांबो गाज्रि नङालै आंनि फिसाजोआ नङालै आनै आं सानसेबो आइ आफानि सोमाय जाफेराखैमोन नाथाय आं दिनै जानोसै आइ आफानि सोमाय आइ आफानि कसम लाफाथि आबौ आंनिफ्राय 30,000 फैसा लाबोमारदोंमोन बिबारि थैनाय बिमा बिफानि कसमखौ ओरैनो जानो मोना आङो आइ आफानि कसम ओरैनो मालाबाबो लाफेरा आरो लायाबो मालाबाबो लाफाथियासो नोंनि कसमखौ ओरैनो जाफ्लादों लाफाथि आबौ मानि थाखाय नों आंखौ बेफोरबायदि खालामदों नोंबो मोनथिगौ आंनिफ्राय फैसा 30,000 लाबोदोंमोन होननानै आरो आंबो मोनथिगौ नाथाय नोङो मानि थाखाय बेफोरबायदि खालामखो आंखौ खालामखांलाय मा मोनथिगौ आं नोंनिफ्राय फैसा थाइसेबो लायाखैयानो नोंहा आरो जेबो प्रुफानो गैया ओरैनो बखिबाय थाबा जागोन नामा साला बयफ्रेन्डआ आंनो अननानै मबाइल बायना होबाय गंसे बेखौबो नोङो एथ'ग्राब मेगन सामारदों हा बिबारि मा नोंसोरल' दामि दामिनि मबाइल लानो मोन नामा जोंफोर मोना हा औ नंगौथ' आरो मा जोंनि फिसाफोरा मबाइल दामि लानो मोना नामा नोंसोरल' लाबाय थानांगौ नामा ला बयबो ला नोंसोरबो ला आंनि फिसाजोफोराबो लागोन बेखौलाय मानोथ' मेगन सानांगौ नोङो हा बिबारि आं नोंखौ बेफोरबायदि सानथाराखैमोन बेफोरबायदि बदनाम होनाङा मोनथिगौ ना नों खायसे आं नोंखौ सोबायाखै नोंनि जायगायाव जुदि गुबुन सिख्ला जानायमोनबा थाव सोबाना होगोन आं खेबसे थांदो बेनिफ्राय न'फोराव खामानि मावहैदो नोंहालाय माथो फंबायनि आथिङा लेंग्रा जाना दङ थांदो खिनि हासुनो ओंखारबाय खोना लाफाथि नोंखौ नागारा आङो नोंखौ नागारा नोङो बिबारिनि जाम्बि महरखौसो नुदों नाथाय नोङो बिबारनि रागाखौ नुफेराखै नोंनि दै ब्रुब्रु रागाखौ आंनि सिगाङाव दिन्थिनाङा सानसे समाव आं नोंनि जिउखौ बासायदोंमोन गावनि जिउखौ सानालासेनो गावनि जिउजों गेलेनानैबाबो नोंखौ बासायदोंमोन आं नाथाय एबार नों नाय आं नोंखौ मा खालामो गेट आउट बिबारि नोंनि दै ब्रुब्रु रागाखौ आंनि सिगाङाव दिन्थिबाय थानाङा गेट आउट आयै नुदोंना बिबारिया एथ'ग्राब गेसाव गोसो आं मबाइल गोदान बायनायखौ बियो माने ओरैबायदि मेगन सादोंना 30,000 लानायखायलै 30,000 औहाय आंबो बिनि गोसोखौ एथ'ग्राब गेसाव होना सानथाराखैमोन मानिफ्राय जोंहानि न'आव फैनो होनांला बेखौ हाबनोनो होनांला साला नोंनिखौनो बदनाम खालामग्रा बयफोरनासो आंनो अननानै बायना होबाय नै सोरबायासो माबा मेगन सानानै माबा लागाय फैदोंलै न'आव थै बालनि ओइथानिसो बाल बिबारियाबो बुंनाया सैथोमार ना लाफाथियाबो बुंनाया सैथोमार आं हमनोनो हायासै माबा लाफाथियाबोखौसो माबा थगायनाय रखम मोनबाय थादोंलै आङो मोनथिला दे आरो लाफाथि नोंखौ आं एबार नागारा साला नोंहा आंजों मा दुश्मन दंमारो नोंहा आंखौ सिगांनिफ्रायनो मानो एसेबो जाया आं नोंखौ मा खालामदों नोंखौ आं नागारा खिन्थु एबार नागारा होनना बुंदोंना नोंसोरो आंनि दैब्रु महर आरो जाम्बि महरखौसो नुदोंना नाथाय आंनि रागाखौ नोंसोर नुवाखै रागा जोंबा आं कालिसो कालि महाकालि जिउआव आंहा सासेल' सुथुर दङ आरो बे सुथुरानो जाबाय लाफाथि लाहारि नोंनि जिउखौ आं जेरैखि जायाबाबो आं धंस खालामथारगोन नोङो गाज्रिबाबो आं नोंखौ सिगांनिफ्रायनो मदद खालामबोबाय नोङो आंखौ एसेबो मोजांखौनो मोना नायनो हाया थेवब्लाबो आं नोंखौ गावनि जिउजों गेलेनानैबाबो बै मुफुरनिफ्राय बासायदोंमोन नाथाय नोङो आंखौनो आरो उल्था बदनाम खालामबावो जिउआव लाइफआव
बे बुहुमाव नोंनि बायदि गाज्रि मानसि गैया लाफाथे। आरो बै सेंग्राया सोरो गोसथोनाय जाफ्लानाया बा माने बे लाफाथिया फैसा होआखैथ' बे सेंग्रानो। नागिरगोन रा आङो सानसेबाबो नागिरगोन नोंसोरखौ सासे सासे। आंखौ मानो बेफोरबायदि खालामो नोङो लाफाथे? मानो एसेबां गाज्रि मोनो नोङो आंखौ? नोंसायाबो आंखौसो गाज्रि सानबाय, उल्था आंसो मालाय बदनाम खालामबायनो। नोंसो आंखौ बदनाम खालामदों, आंनि फैसा जादों, आंनि फैसाजों मबाइल बायदों। नोंखौ गारा गारा। आइलै आफालै नुदोंना नोंसोरो आंखौ सानिफ्राय नुहरदोंना? नोंसोरनि फिसाजो बिबारिखौ मानो इसेबो सैया? मानि थाखाय मददबो खालामो आङो, नाथाय उल्थासो बदनाम मोनफिनो आङो। उल्था बदनामसो खालामो, मानि थाखाय ना मावरियाखाय? लाइमोन आब'आबो आंखौ सैला, रावआनो सैया आंखौ, नाथाय मानि थाखाय आं हमनोनो हाया। जियानो जाया मानो लाफाथि, नों गैला, नों गैला। नोंनि आथिं आखाइ सिफायना दोनगोन आं, नों नायबाय था। नोंसोरो बिबारिनि मोजांखौसो नुदोंना, बिबारिनि गाज्रिखौ नुवाखै। एबारसो नुसिगोन बिबारिनि गाज्रिखौ।